Hello. Thank you. PS Nazari, thank you so much. Aroti bro, thank you. Most welcome. दहाय एसे बेस्थ' जाना थाफुंनो हायाखिसै आं एसे बिजिमोन आं आरोखि ब्र' हेलौ ब्र' हेलौ खोनायाखै नामा मालाबा र'लाय ओरैनो फिथिंहरलाय थांबायसो Sanjay bro, thank you. Like Don, thank you so much. Nagirdों खाजिरा Sanjay bro on मा होनदों आंनो नांलालै बे बाल लोगो थोगो रावबो सापर्ट होआ आंखौ बालनो आंथ' थाङोब्रा आंथ' थाङालासिनो थायाना नोंनाव मालाय होआबाबो आं सापर्ट हैथारो माथो नुबानो थाङो टाइम मोननायावसो थायो आङो दहाय बिजि मोनदों आङो एसे मानसिफोरनाव अयनायद्रायथारबोलै माबा थांनानै होबाबो सापर्टखौनो हैफिननो नागिराना हाबो बेबो हाबनाया आंना गल नङा ब्र' जायाखै अनामिका बिमा गैया फैयाखै आरति ब्र' ओमफ्राय मा होनदों जोंना काटाक wait Ardia Tia hello friend hello Arti Sanjay bro on Saili Sanjay Sobina जादों नामा गल दाबो गल जादों Arti on Katakin hi hello Sanjay was on thank you माला रावबो सापर्ट होआ जोंखौ एमाव फैयाथ' आरोलै
मा होनदों कटक जी क्या बोला है प्लीज मैसेज कुछ क्या सुनो नहीं क्या आप मैं बात कर रहा हूँ सुनो नहीं ये क्या आप लोग का संजय संजय बसु on ओमफ्राय संजय ड्र on ओमफ्राय जोंना आंनासो जादोंनो ए आरो मा होनखो संजय बसु on ओमफ्राय मा होनखो on थेंक इउ संजय ड्र आंना गंसेखौनो खुलिनो हाबावाखिसै नै साला दस्राजोंसो खेवदों बोरै जालायखो बेहालाय नेटानो जि प्रब्लेम जायो